खेबथामानि बेनो आंनि जोनोम जायगाया बे न'खरावनो आं जोनोम लानानै गेदेर गोलाव जादोंमोन बिसोर जादों आंनि फंबाय आरो बिनानाव बेनि मुङा अहं आरो बैनि मुङा आहं आरो बेनि मुङा जादों बैराथि आदा सोर जाखो जेब्ला आं मैहुराव थाङो आं होसोनाय मैया हरखाब बेनि सिगांखौ बारलाङो अब्लानो आं मैनि उन उन थांनानै बेखौ लोगो मोनहैयो आरो बेनि महराव गोमोयो आरो बिनि उनाव बिनि महर मुस्रिया आंनि गोसोखौ बेजेनोसै सानैनि गेजेराव बाथ्रा होलायनोसै जिउ जुलिनि थाखाय बा जोबोद मोजां खोनासंबाय थानांगौ आरो बिनि उनाव बै जिउ जुलियाव बिनि बिफाया मदद गैयैलाय गिलु बालु रोन होनोसै आरो बै उनाव आं बेखौ फेजेननायल' नङा फंबाय आं बेखौ बे बुहुमनिफ्राय जायखारहोदों नंगौ बिनानाव आं बेखौ बिदाय होदों आंहा जेबो हेंथा गैया गोसोआव गाज्रि गैया मानोना बे दावहाखौ आफायानो फोरोंग्रोदोंमोन आरो आफाखौ फेजेननाय खामानियाव आंखौ हेफाजाब होदोंमोन नोंनि नोंथांनि मुङा मामोन आंनि आफानि मुङा बासुबनिया फिननायखौ एसेबां नागिरनो गोनां जेबो गोनांथि गैया बिनानाव आं बिनानाव न' सिङाव लानानै एसे जिरायहैनो थां जागोन आदा फैदो बाजै बिदिब्ला आदा जिउ जुलिनि गोथार सानखौ थाबैनो खुंनांसिगौ ना मा बुङो आदा आं मा होननानै बुंनो फंबायमोन गासैबो नोंसोरनि गोसो नोंसोरनि मोजांबानो आंनिबो मोजां आदा दा थिनदो जों मोजां गाज्रि न' सिङाव सावरायनानै नों आदानि हाबाखौ थाब थियारि खालामहैदिनि